बे गाबनायनि नुथाया दुखुनि नङा। थारैनो मेगननि मोदैया दुखुनि समावल' गवा, माब्लाबा खुसिनि समावबो बोहैयो मेगननि मोदै। बेनि फोरमाना नैबे नुथायानो। गुबै बाथ्राया जाबाय थांनाय 12 नभेम्बर खालारखालि उत्तराखन्ड रायजोनि उत्तरकाशी जिल्लायाव हा सिंजों राजा लामा बानायनो हाजो जावखाबाय थानाय समाव हरखाबै हाजो गिसिखानानै थाबथानाय सानै बर'नि फिसा रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारि मोननि 17 साननि उनाव टानेल सिंनिफ्राय ओंखारनो हानायनि उनाव सनिबारखालि आंगो गामि रामफलबिलनि न'आव सफैनाय लोगो लोगो नखरनि सुबुंजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा गोजोननायजों रंजा खुसियै बरायो। बे समाव रामप्रसाद नार्जारिनि बिसि आरो सन्जय बसुमतारिनि बिमामोननि मेगनाव लाथ्र'नो हायै खुसिनि मोदै बोहैनाय नुनो मोनो। गुबुन फारसेथिं आंगो गामिनि न'आव सफैनानै रामप्रसाद नार्जारि आरो सन्जय बसुमतारि मोना टानेल सिङाव जिउजों जुजिनानै 17 सान थानांनाय सोमोन्दै खौरांगिरिनि सिगाङाव ओरैबादि फोरमायो। इसोरनि अननाय, उत्तराखन्ड सरकारनि अननाय, भारत सरकारनि अननायाव दिनै नोंथांमोना गावनि आंगो गामियाव 17 दिन गुदुं सिङाव थानानै फिन नुजाफैजाबाय। गोसोआव माबायदि मोनदों? आंनि गोसोआव दा जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा गामिनि लकेल मानसिखौ जेसेबां दं गासिबो नुफैबाय। इसोरनि अननायाव जोङो दा मोजाङै सफैबाय। दा बिराद खुसि, बिराद मोजां मोनदों, गोसोखौ बिराद सान्थि मोनदों। आरो बै जाथाया सोमजिदोंमोन, बे जाथाया माबोरै जानायमोन मिथिगौ नामा नोंथाङा? बे जाथायखौथ' जोंबो मोजाङै नुवाखिसै, उनावसो जोंखौ थांनानै खिथाहैदों खालांनानै। 17 दिन गुदुं सिङाव जे नोंथांमोना थाबथाना दंमोन, माबोरै सोलियोमोन बै समाव? जानाय मोनबाय नालाय बेजोंनो जों सोलिनानै थाबाय। मुरि सोहरदों, बादाम सोहरदों, काजु बादाम सोहरदों, सारि इंसि पाइपजों। स्पेसियेलि मा खामानि मावोमोन नोंसोरो बै गुदुं सिङाव थानानै? जोङो एलजि लगायोमोन, एलजि लगायो, सर्टकेट सारो, ग्राउन्डिं खालामो। जाथाय जानायनि बेसेबां गोबाव उनाव जाथाय जानाय समाव जों गैयामोन नालाय, उनाव 5:30 जादों नालाय बे घटनाया। माने जों 5:30 जाबा खालांनानै खिथाहैदों जोंनो केसआव थांनानै खिथाहैबाय। ओमफ्राय जों फरमेनफोर दं नालाय, फरमेना बुंबाय थौर थाबनो लामा गोथेबायनो होनो। आं सानदों मा लामाया फिसा एसे गोथेबायनो, फिसासा दं खोमा, बिजों ओंखारलांनो हागोन। बयबो बुंबाय नालाय ओंखारलांनो हागोन खोमा। फैनानै नायफैबाय खाथियाव, उनावहाय लामाया फुरा गोथेजोबनानै दं। बे समाव माबायदि सानदोंमोन गोसोआव जेब्ला लामाया गोथेजोब्बाय, मा सानदोंमोन? नुफैबाय जोङो लामा गोथेजोब्बाय, ओमफ्राय बे समावथ' जेबो जायाखैमोन नालाय गोसोखौ जेबो सानथ'वाखैमोन। उनाव दसे साननै थानानै आरो लस गोलैबावबाय, फुरा ज्राम गोलैबावबाय। अब्ला गिनाय फैबाय जों गोसोखौ। माने रिबानो बायनानै, रिबलायनो एलजियानो बायनानै गोलैबायना, बेखौ नुनानै गिबाय जों। फुरा नायगोमोजोब्बाय बयबो, 41 जन मानसि। बेखौ नायनानै बयबो मोखां सोमबाय, हाब दिनै मा जाबावगोन होननानै। माबोरै कन्टेक्ट खालामनो हादोंना हायाखै बे समाव बाहेरायाव? कानेक्टिभिटिफ्रा मारै जायोमोन बै समाव? इंसि पाइपखौ जोङो हास'दों। बेयो 4 इंसि पाइपआ बायहेरायाव ओंखारनाय नालाय, दै लांनाय, बेजोंनो दै लाङो सिङाव। गुमार सालायबा बेजोंनो दै सोनांगौ नालाय गुमारा, बेजोंनो बेखौ दा हास'नानै बेजोंनो जों रायज्लायहरोमोन आरोखि। अलरेडि होनाय दंखायोमोन। पाइपआ मोननै होनाय दंखायोमोन, मोनसे 3 इंसि दंमोन, मोनसे 4 इंसि दंमोन। बेनि उनावसो 21 तारिख ना 22 तारिख बेवहाय 6 इंसि पाइप सोहरदों। बेनि उनावहाय जानाया फुरा फ्रि फैबाय। जानाय लोंनाय मा जानो गोसो नोंसोर बिहरल' जाबाय। बेनिफ्राय जानाय लोंनाय फुरा टेनसन गैला, जानायबो लोंनायबो। दैयाबो बेनिफ्रायनो हाबबाय। फार्स्टआवथ' जों माबानिफ्राय पेसनिफ्राय दैखौ लायनांगौमोन जों। पेसावनो दै गबाय थायोमोन, बेनिफ्रायनो द्राम लानानै दै लानानै बेखौनो लोङोमोन जों। राजनायाव नोंथांमोना बोरै सौहैजेननायमोन आरो गिबियाव बोरै थांबाय बे खामानियावहाय? जिहेथु बे थांनायाथ' माने फार्स्टआव हिमाचलावबो थांदोंमोन आं। हिमाचलाव थांनानै दाना बाहाय खामानि दं होननायखाय बावबो थांबाय, मावहैबाय। दा बेनो फासिनानै थाबाय। दिनै गोसोआव माबायदि गोजोननाय फोरमायगोन नोंथाङा? गोसोआव बहुद गोजोननाय मोनबाय, बिमा बिफा बिदा फंबाय जाथि बंस'खौबो लोगो मोननानै। नोंथांमोननि जे
जाब्रबथाय जाथाय बे जाथाया सारा बुहुमनाङैनो गोसारलांदों इसोरनि नामाव आर'ज गाबदों उत्तराखन्ड सरकारनि गोख्रों मददजों नोंथांमोना दिनै फिन गावनि जोनोम गामि नुजाफैदों। बेनि थाखाय उत्तराखन्ड सरकार भारत जेनेबा आसाम सोरकार बिराद रोजा रोजा साबायखर बिसोरनि थाखाय जाथायनि थाखाय फोरमायनो हागोन माबोरै जायामोन जितु जाथाया जोंनि डिउटिया हरनि 8टायावमोन 11 तारिख 8टामोन बिदिनाव जोंनि डिउटिया 8टाया जोंनि डिउटिया जाहैबाय 210 मिटार गोथौआवमोन बिनिफ्राय जोंखौ फार्स्ट टाइमाव आंखौ लानानै थांदों 210निफ्राय पेसाव लांदों 2000 मिटार गोजौआव लानानै थांदों बिनिफ्राय मेसिन सालायनो मानसि गैया होननानै पप लांदों पाम्प सालायनो मानसि गैया होननायाव मेसिन गंथाम सालायनांगौ होननानै बास आं थांबाय थांनानै बास जोंथ' जेबो बे 2000आवथ' जेबो रेकर्ड मोनहैया बेयाव जेबो आवाजबो खोनाहैया बेनिफ्रायनो बिसोरखौ 3टा बाजियाव सानै लानानै थांबावबाय बेनिफ्राय जों फैनाय समाव जोंना नैबाय दंमोन जोंनाव 12 जनाव जों 3 थांबाय बेनिफ्राय सावथालफोर दंबावो झारखन्डनि उरिसानि इउपिनि बिसोर दङ आरो हिमाचलनि बिसोर थालांबाय थालांनानै ओमफ्राय घटनाया जाबाय 5:30 जादों 5:30 जानायखौथ' जों घटनाखौ जों जेबो मोनथिहैया खोनाहैयाबो बाव एथ' गोथौआव होनाया ओमफ्राय दाना खबर मोनबाय माखासे फरमेनफ्रा खारला खुरला जाबाय एसे खबर मोनहैग्रोबाय बिसोरो खबर मोननानै एसेल' गोलैदोंमोन फार्स्टआव स्टार्टिङाव एसेल' गोलैबाय ओमफ्राय दाना खबर मोननानै जाय फाराफारिनि बिसोरबो आंखौ मेसेज होबाय बाहेरायाव माबा घटना जाबायना ओंखारदो होनबाय ओंखारबाय जों ओंखारना ससे फैबा जोङो दाना गारि सारि बलेर'आबो फैग्रोबाय गावसोर फरमेनफ्रा सानै फैग्रोबाय बिसोर थाबथा जाबाय दाना गारिया फिदिंफिनबाय जोङो हायद्राजों जा जाय गाखोना फैजोब्बाय जेखनाखि जों 200 सौफैयो 200 सौफैयो होमबा लामा कमप्लिट बन्द बै समाव नोंथांमोननि गोसोआ माबायदि गोसोआथ' सिगाङाव एसे बहुत गिनाय फैदों गोलैनाय सिस्टेमावथ' नों खुनु बन्द जानायनि नामखौनो लाखायाखै थाबथानायनि नामावनो गैया ओरैबायदि जादों आरो बेनिफ्राय बे जाबाय हेलो हेलो হ্যাঁ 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 কি এতিয়া ফোন লগত আহিব নোৱাৰি আৰু এই এনকে টিভিও ল'ব ৰ'ব এনকে টিভিও ল'ব হেল্ল' হেল্ল' बहुत धन्यवाद बहुत कष्ट किया सब लोगों ने आगे का आपका इरादा क्या है देंगे या देखता हूँ मैं जाओ यही जाओ 사고타를 가고 싶나?